लाफाथे आइ हा मानसियालाय न'आव गैया नामा एसेबां फुङावलाय अबाव थांखोलै मानसियालाय ओरैनोबा माथो सिखारनानै थाङा आइ ओंखाम ओंख्रि सोबायलाय ए ओंखाम उखैदों आबा र' खुरना हैनि र' ओमफ्राय आबा नोंबो अबाव थांदों माथो गैया जानो ओरैनोबा माथो सिखारनानै थाङा स्नाबरि ओइ दाबिस स्नाबरि ओइ दाबिस मानसियालाय फाग्लिसो जाबाय नामा इलाय फाग्लि जाबाय आरो नोंसा गुमिनि थाखाय ओइ लद्रा नोङो गुमि मोनसिगोन नोङो मोनथिगौ ना मानसियालाय फाग्लिसो जाबाय नामा इलाय लाफाथि मा फांफुं बाथ्रा बुंनो नोङो हा लाजिया नोङो बिमानि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनो माखौ लाजिनो आयै आङो नंगौ बाथ्राखौसो बुंदों लायो आयै जाबायसो मोनसिगोन नोंहा हे गसाय दिनैलाय मा जामारखौहाय आंनि फिसाया हौवा फाग्लि भुतफोराथ' हमाखै औलै आयै नंमारगौआनोथ' खोना मायबाफोर हमबाय बायबायसोखोना जेखि जाया नोंहा गुमै मोनसिगोन ओमफ्राय नोंहा जाबायसो मोनसिगोन आरो लाफाथि थांसोबाना होगोन हा मानसिखा लाजिया नोङो थां बाबुआ ओंखाम जाहैनो खुरनाय थां आङो दिनै मार खुसि आं दिनै जेबो खामानि मावा नुबाय नै बादुलिया आयै बेफोर बाथ्राफोरखौ बाद हो नोंहा जाबायसो मोनसिगोन हौवा फाग्लि मोदाया हममारबायलै आब'खौ मानो बेफोर हमलाबायनो आंनियावलाय मानसिफोरनिया माथो बयनाबो गावबा गाव हाबानि दिन थारिख थायोनो माने हाबानि जग थायोनो बिदिनो आंहाबो हाबानि जगफोरा फैबाय आरोलै दिन थारिखफोरा माने आंना बेखिनि बैसोआवनो हाबा जानांगौ दङ आरोलै बेनिखायनोथ' आंहा हाबा जानो जाबाय थादों आरो आयै खोनासंना लाथा आंनो हाबा हरनो थाखाय सना रुपा फालें सियार गद्रेज शकेस गासैखौबो बानायना दोनखादोसो खोनाबाय आयै बारा सम गैला खिन्थु आयै साननैसोल'सैसो माथारै सना रुपा गद्रेज शकेसफोरखौ बानायनो होनो अर्डार होदोसो हायावनो दामले जनानै मैगं बासिनोसैलै आंहा मैगं बासिदों आगै आब' खामफ्लायबो लायाखै हायावनो दामले जबाय आरो जायोलै जेबो नङा आब' हायो आंबो जनोसै होमबा हायावनो आयु हायावनो जबाय र' आङो खामफ्लाय लायनि आब' हे जेबो नङा आगै जायो ओरैनोसो थाबाय थादो आंबो एसे बासिना होनि र' नांलायालै आब' आं हागोन दे हारसिंनो बेसेबां जयै उन्दुयै जाबाय थानोलै आगै अबावबा बादुलिसो जालांगोनलै बेनिखायनोथ' एसे एनला नोंसोरजोंनो मावफानोसै दे नोंसा आदाया फैथ'वाखै नामा ओहो आब' फैथ'वाखै नोंनियाव मोनसे खोथा सोंनि र' आङो सों आब' नोंसा आदानिया गार्लफ्रेन्ड दंमार ना गैमारा जाम्बाबानो सोर सिख्लाया गोसथोनो बेखौलाय गैया बिदिनोबो गोसथोनाय गैया बिनिया इस जाम्बा नङा दे मानसियालाय माथो साफायानो नंगौना आंनो नागिरना होनांगोन सासे औ होदोलै नागिरनानै बाजैनांगौ आंनोबो सोरखौबा मोनबा बिखानोबो होमारगौमोन आङो बैलाय मानसिया नाम लानाय लोगो लोगोनो मोनफैबाय बा सानैबो मा रायज्लायसोदो नोंनि बागैनो रायज्लायबाय थादों र' नै सनाथि आगैनो बाजैनांगौ जादोंनो इस मानोथ' एसेबां थाबैनो बाजैनांगौ जाखो नोंनोलाय नांगौ आरोलै आं होगोन दे सासे नागिरनानै नों होगोन औ नोंनो माबायदिथ' गार्लफ्रेन्ड नांगौ आंनो नों बायदि नांगौ मा माने नोंनि मथे नागिरना होबानो जाबाय जागोन दे बिदिबालाय र' सनाथि आगै आङो बायजोआव थांना फैनि र' दे थां आब'
जेबोथ' जायासै जेबो जायासै जुदि नों गैयामोनब्ला जागौमोन खोना लाइमोन मोजाङै थाबाय हा जोंहानि सिथ्लाया बेसेबा फिस्लाथार आंहाबो मोजाङै नायनानै थाबाय फिस्लाथार औ जागोन दे आगै अनजालु थेंक इउ दे नोङो जुदि आंखौ हमथायामोनब्ला आङो खिजानि गोलैनानै दोलाबजोबगौमोन खोना दे मोजाङै थाबाय औ जागोन दे लाइमोना गोलैनो नागिरनायाव आङो हमथानो हादों लाइमोनखौ ए आदा मा हारसिंनो मिनिबाय थाखो जेबो नङा बेखौलाय माथो खालायनो नागिरदों आलुजों एवनि र' ओमफ्राय मादैयालाय माथो खालायदों मादैया ओंखाम संगासिनो आंखौ संनो होलायाखै नोङो संनांगौ मादैखौ मानो सानफ्रोमबो संनो होबाय थायो मालाय गावगायानो सिगां सङोबा आंखौ संनोनो होआ अ ताराराम राम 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 ताराराम राम मा दख'नाखौ लांनाया हामगोनलै थाख्लाखौबो खोन्थाथ'वाखै र' बिनाव खारसनहैगोन होननानै खिन्थाहरबा खमसो अबाव थागोन अबाव थाया मोनलाय लांगोन बियो बाज्ल'लायगोन खोना ताराराम राम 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 ताराम आंहा लै खैना गोदान जासिगोन मायो दाला मोखां नोङो थारमाने हाबा जासिगोन येस गायदे रानि आङो हाबा जासिगोन अ बेनिखायनोथ' नोङो आलासि जानो थांदोंमोन औ ओमफ्राय नोङालाय सोरजों थांनो नागिरदों सोरजों हाबा जानो नागिरदों आया नोंलाय आंनि बयफ्रेन्डखौ मोनथिखागौआनो माथो दाला मोखां नोङो बै हिनजाव गोनां हौवाजोंनो थांमारसिगोन आरो से आंहा थांगोन आंहा संसार जाहैगोन बेयावलाय नोंहालाय मा जादोंसि बोरै बुंनो नायनाय दाला मोखाङा हामालै बिदि मालायनि हौवाखौ सेनानै थांनो हामा थाब नांजागोनलै थाब मोनथिखा आरो नोङो मा लाजिया नामा मालायनि हिनजाव गोनां हौवाजों नोङो थांनो बे बुहुमाव होनबा नोङो हौवाखौनो नागिरना मोनासै होनबा बै हिनजाव गोनांखौसो मोनबाय होनबा दै अयनाय जायलै दाला मोखां मानो बेफोरबायदि खालायो मालायनि संसारफोराव हाबनानै मानो मालायखौ मानो धंस खालायो थुदसिथा नोङो नों जेबो मोनथिया मानो मोनथिया मानो मोनथिया जानो नोङो गावगायनो सानना नायाखै मानो दे हमना लाबायानो दे नोङो बै हौवाजों हाबा जाबाय ओमफ्राय नोंनि हौवाया जुदि नों थाखानायनिबो सोरबा गुबुन हिनजावखौ जुदि आरो गोसथोबावो आरो लाबोनो नागिरो नोङो होमबानिया माबोरै मोनगोन नों सानना नायनाय आङो होमबानिया थाख्लाखौ बुथारगोन थख्रा खालायजोबगोन दालाय माथो दालाय होनबानिया नोङो सानना नायाखै मानो नोंनि बयफ्रेन्डनि हिनजावनि गोसोआवदि क्या बीतेगा गुबुननि खोथाफोरखौ बादहोलाय आङो आंनिखौल' मोनथिगौ आं रावनिखौबो मोनथिया मा बायसि मानसिलै आबैयालाय नोंखौलाय मा जानानै जोनोम होदोंमोनलै दाउखि नाखि जानासो जोनोम होदोंमोन खोना नोंखौ बाला नोंखौ रावबो फाग्लायाबो बुजायनो हायालै फस्थायगोन नोङो दाला मोखां मालायनि संसार सेफायनाया फस्थायगोन सानसेबाबो थां जेबो फस्थाया आङो आजिखालिनि दिनाव जेबो फाब नाङा साला दाला मोखां मैया दाख्लैनि गथ'फोरानोसो माबा आंखौ बुजायनो फैयो बादालै बेफोर बाथ्राफोरखौ रांखावरि आंहा दख'नाफोरखौ थफ्लायनांगौ बारा लाङाबाबो जागोन दे दख'नाफोरखौ थाख्लानायाव थांनानै बायहैगोन बेसेबा दामिनि दख'नासो गानखागोन आङो बै 500नि 300नि दख'नाफोरखौथ' आङो थैबाबो गाना हाबा जाखांनायनि उनाव आंहा हाजार दामिनि दख'नासो गानखागोन बा दहायो अनजालुआ नङाबा गोलैथारसिगौमोन आं गिगिनो आंबो मोजाङै थाबायनांगौ अनजालुआ हमथायाबाथ' खिजानि आथिंफोरानो बायना थागौमोन खोना आखाइ आथिंफोरानो आङो गोलैनो नागिरनायखौ फोजोंसानो खिन्थानि र' हेलौ मा खालायदों लाइमोन दङ आङो ओरैनो फन खालामनायखाय गाज्रि मोनदों नामा मोनाखै दे मानो मोननो मोनमाराथ' मोनालै नोंथ' आंखौ फनखौनो खालाया आंनो खालायहरो आरो आङो एसे बेस्थ' थाबाय थायोना मानसिया सोलाबनानै थाङा फोजोंसार आङो बासा दानि गोलैथारसिगौमोन सिथ्लायाव
इस बोरैथ' गोलैनो नागिरनाय माबालै अनजालुलानि सिथ्लाया बेसेबा फिस्लाखा अनजालुआ हमथायाबा बेखौनोबा आङो गोलैथारसिगोन आथिं आखाइ बायना थागौमोन खोनाखै जानि बायाबाबो दैलाबजोबगौमोन अ दे मोजाङानो जादों दे हमथानो हादोंबालाय मा सानफ्रोमबो वेटिंल' मोनग्रा जाबाय आङो फोजोंसारखौ फन हरबानो खि वेटिं सोरजों एसेबां बिजि थामारो बियो सिगांलाय माथो बिजिखौनो मोनामोन र' आं दायो मोजाङै सोंथारगोन आरो आंखौ फन हरबाय थादों होननानै मोनथियोबो बियो मोनथिनानै बियो मानो खोन्थाहरनो हागोना नै दाबो रायज्लायगासिनो हेलौ सोरजों वेटिं नोङो हो खिन्थालाय मा नोंखौ फन खालायबा वेटिंल' मोनग्रा जाबाय आङो लोगो हरदोंमोनलै सना खालि लोगो नोङो थगायसै खोना आंखौ सोर लोगो बियो नोंखौ एनि टाइम कल खालायबाय थायो हो खिन्थालाय कलेजनि लोगोलै नोंसो मिथिसिगौ आरो नोंखौलाय एसेबांथ' बियो मोजां मोनोना नोंखौ सानफ्रोमबो कल खालायबाय थायो सेंग्रा ना सिख्ला हो खिन्थालाय सेंग्रासो माने सिख्ला जालाबायनो आरो आङो सिख्लाफोरजों रायज्लाया माथो नोङो थगायमाराखैथ' थगायाखैलै सना मानो थगायनो दे होमबालाय माथो खालायदों दालाय दङ ओरैनो दे होमबा दोनथ' आङो ओंखाम संनि दे लोगोसो मार खोनादे आङो बेखौनो रागा जोंबाय थादोंमोन